हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली दिनै आं मोनसे बर' एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय। एक्चुअली लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों थाया मानो। बे मिउजिक भिडिअखौ मेल'डी प्रडाक्शनाव आपल'ड खालामदों लोगोफोर। बे मिउजिक भिडिअनि स्टारिंफोरा जादों अर्चना, मिल्टन आरो बेनसिन। बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्शनखौ खालामदों नयन बर' आरो कनसेप्टखौ खालामदों थारजान गयारी। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों कासिम बसुमतारी आरो रश्मि बसुमतारी। बे मिउजिक भिडिअनि मेकआपखौ खालामदों दिपाली बर', अनजिमा रामसियारि, खान्दा ब्रह्मा। स' नोंथांमोना जुदि बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै नायाखै, अब्ला आंनि चेनेल गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोननाय जाबाय। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।